So guys नै दा जोङो शिलं बाजाराव हाबफैदों आरोना जों माने शिलंनि मैगं जाना नायनो होननानै माने शिलंनि मैगं लांनो फैदों आरो बाजाराव ओमफ्राय नै बेखै गासिबो फाथै बागान गोजा माने बागानथ' नङा फाथै बारि गोजा आरो नालाय इमान गिदिर गिदिर ख'आव गासिबो फाथैनि लाइन गोजा आरो इयाव गासिबो फाथै आयौ आयौ ओके गय फाथै ये फाथै लाइजों सेस माबाजोबनाय पान बहुत बढ़िया शिलं का पान है ना लांसै नामा एसे जानो कितना है ये कितना 50 ना कितना 60 10 रुपया में कितना मिलेगा 10 रुपीस गैया इदि मोना 10 rupees नहीं मिला मैगं हाथायाव थांलायनोसैलाय गया मा सिब सिब जां लांगोनलै जानो मा होनदो माथो गय गोजा अबेखै मासि गय बिराद गय गाइस नै बेखैजाय पुरा गय गोजा आरोना गासिबो बेलेग बेलेग पार्ट पार्ट आरो गयनिया बेलेग फाथैनिया बेलेग बेदरनिया बेलेग आरो आयौ माने जि गिदिर गिदिरखा बेलेग गेले मा पुरा गय गोजायाव आयौ नै अमाया जि गिदिरखा केजि बेसे थायोखै केजी कितना है भैया हाँ 420 420 एके 420 जी स्लिम स्लिम का ना नहीं masih umma खर'आनो गाइस ओरैबायदि मोनामो माने हाथाया फिसा फिसा गलि आरोना ओरैबायदि मोनामो आं माने थानो हायाखैमोन थैखासिगौमोन आङो जेने थेने हाथायखौ गिदिंथारबाय आरोना आं आयौ नै जना सब फलमुल आरोना सब फलमुल बै गोजौ दं माथो गोजा फैलाय ओंखाम जालांसैलै सोर बर' ओंखारखोलै मैगंनि खै सफैबाय नै मुदुरियानो जि गिदिर गिदिरखा लाइ थाइबेंआनो गिदिर गिदिरथार लकेलनि खोमा थास'आ हाग्रानि थास' खोमायो माखौ लाङो लामायानो फिसाथार जानो लानो गरसेयालाय
Gitu-gitu sama tuh. 50 ना Oh dia? ये 40 पौवा 40 पोआ देखो इसे लांग से मिलेना ने. का दीजिए एक पोआ दीजिए 20 का सब लोकल ना बंदा कभी नहीं बंदा कभी Brokoli. itu dosa ये जिगजग के अंदर सब्जी खा के देखिएगा itu sangko yang awal ada Biasanya handmade. Megong bazaराव मैगं खालामफैदों जोङो. लादो दे. निकल हाफ केजी गाजर लानोसैलाय. बिरथारलै बेवहाय. दुन्दिया गिदिर था माथो. एक मुट्ठी में 20 माथो बारा मोनामाखैलै. क्या 60 किलो क्या उधर में 60 किलो 150 ये बनाम देने 60 किलो क्या ये 20 का दे सकता है ना ना अलग सा करके हाया. इखौ मुथा 50 थाखा गानो बेखौ माबानोबो हायानो मा होनो फिसाबो खालामनो हायानो. ना मा नांसे लादोलै. एक ले देते हैं दुन्दिया लाइ आंनासो नांलाबाय दा. ओइ नै बानलु मोजां जागोन नामा? पिज्जा कितना 40 लादोलै. एक पोआ दीजिए Ayo kong, ayo dong kong, dur. वीडियो बना रहा है गाइस बाजारथ' खालामबाय बिरादनो माने मैगं बाजार आरो ओमफ्राय मैगंफ्रा नुदोंना गासिबो एखेयानो गोजा आरो जोंनि गिजानिजों थेवबो माने शिलंनि मैगंखौ जानायनो लुगैदों आरोना आङो ओंखायनो लाबाय. ओमफ्राय मा लाबावनो? फुलाय लांनायनि एसेसो थास'खौ. केजी कैसा है हाँ किलो 60 हाफ केजी देना हाफ दादा এটা শিটেন কিলো দেন थोड़ा बड़ा बड़ा देना ए बासिनो नामा आं? कैरबेक देना ताल फिथाइ. एला बान्दा कबि ताल हांसो फैदो. नाया नानि बागान. आयौ थास' आथिं नायलाय हाजोनि थास' आथिं. थांसैथ' मा एफा गिदिरबो लाङो. ओइलाय मा बुस्थुथाय? कितना 15 ये दीजिए ये देख के लाई ये. और ये कितना है? लाने नामा लाई लानोसै ने? 72 बहुत ओके एसे खमनिखौ ल' फिसाखौनो ला. कम
क्या है ये पालक Palang. Paling. पालें लोकल पालें नहीं है मुलाया नायदो नै जि गिदिर गिदिरखा मुलाया नै नाजु थाङो आयो खुसिया नाया नै आयो एखै ना गोजा अबे लोकल खाय थ एखै सब ना स' गाइस नै जोङो बाजार खालामखांना फैबाय आरो बाजार सिंनिफ्राय ओंखारबोबाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो बाय